हेलो हेलो लोगोफोर आं फाइनाली जोंनि क'क्राझार नोगोरनि बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल बड'फ नोगोर बड'लेण्ड हायुङारि गौथुम आं बिनि भिउसखौ आं दा मोनाबिलिनि नाइट भिउसखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागासिनो आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय आङो दासिमबो नाइट भिउसआव माने फैफेरनाय जायाखै आरो लोगोफोर ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो आङो फुल आंनि भिडिअनि गेजेरजों जोंनि क'क्राझार नोगोर बड'लेण्ड हायुङारि गौथुम बड'फ नोगोर क'क्राझार राजथावनिखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगासिनो दं लोगोफोर दायो लोगोफोर गेट सिंनि बिथोरनि भिउसखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय लोगोफोर नाय ओरैजाय जाहैबाय थेंक्स गोजोन्थों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय नायदो आरोना भिउसखौ मा मा दङ आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै लोगोफोर आं फार्स्ट टाइम दिनैसो नाइट भिउआव आं बेरायफैनाय जाबाय आरो लोगोफोर नायलांबाय थादों आरो फारि फारि आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन
समायना रमायना ग्रिन फुल बिबार बागानजों साजायनानै दोननाय जादों आरोना नै लोगोफोर नायना लादो भिउसखौ बिराद मोजां नांदों आरोना लोगोफोर बिबार बारि फुल बारिजों साजायनानै दोननाय जादों आरो नोंथांमोनाथ' बेखौ सिनायखादों जानांगौ बेयो जोंनि बर'नि बिर जोहोलाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरोना लोगोफोर नोंथांमोना बयबो सिनायखागौ दा बिथांनि खाम्फा बानना गोसोखांथि खाम्फा बानना दोननाय जादों आरो लोगोफोर बे मुसुखा बानना दोननाय जादों जाय जाय बिथांमोना जोंनि क'क्राझार नोगोरनि राजथावनियाव बेरायनो गोसो फैनानै बेरायफैनो हागोन आरो ना गोसोबादि नाइट भिउखौ नायनो हाफैगोन आरो लोगोफोर फैनानै ओमफ्राय जोङो माने आं फैनाया दिनैसो फार्स्ट टाइम आरो नाइट भिउसआव फैनाया ओमफ्राय बे जोंनि बड'लेण्ड नोगोर राजथावनिनि बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल सेक्रेटारि अफिसनि सिङाव आङो भिडिअ बानायनाय जायाखैमोन नालाय ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम थांदों ओमफ्राय आं दा दसे जिरायनाय जाबाय आरो ना लोगोफोर माबायदि नायदों नालाय भिडिअआ सिनायदों सिनायाखै सिनायदोंना सिनायदोंना सिनायाखै लोगोफोर नोंथांमोनासो मिथिसिगौ जाहैबाय नै वाव लाइट दङ नै गोसोबादि ओरै उन्दुलाबाय था नै सिन्था गैया खेबलाय खेबबावनांगौ आरो थालाय मानखो जाबासो गोलोमसिबाय लोगोफोर जाला गोलोमसिबाय गोसोबादि उन्दुनो थांला नामा लोगोफोर थांला नामा बावनो उन्दुदो नोङो नुवाना नामा माफोरजोंल' बोरैबा हाबला हैथोंसै सेस गोसोबादि बेराय आरोना लोगोफोर माने लोगोफोर बियो जोंनि क'क्राझार नोगोरनि राजथावनिनि बड'लेण्ड टेरिट'रियेल बड'फा नोगोराव आं दायो फार्स्ट टाइम आङो नाइट भिउखौ नोंथांमोननो दिन्थिनो होननानै फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड नोगोर क'क्राझार नोगोरनि राजथावनिखौ माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्था हरबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोनाबो फैनो गोसोब्ला फैनो हागोन आरो मोनायावब्लाबो गोसोबादि ओमफ्राय गोबां फट' लानाय सोलिदों ओमफ्राय बेहाय मोनानि भिडिअ शुट खालामनो गोसोब्लाबो खालामनो हागोन आरो गोसोबादि फ्रि आरो ना टेनसन फ्रि माने गेटआथ' अपेन खुला थाबाय थाखायो लोगोफोर ओमफ्राय एखमबा समाव माबेबा मोनसे जाहोननि थाखाय माने बन्द थायो आरो लोगोफोर ओमफ्राय दाथ' नै गोसोबादि फैनानै फट' लानाय भिडिअ शुट खालामनाय बिदि सोलिबाय थायो आरो लोगोफोर बेनोसै आरोना लोगोफोर जोंनि बे क'क्राझार नोगोरनि बड'लेण्ड बड'फा नोगोरनि राजथावनिनि भिउसखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा लोगोफोर ना मा होनो जोंनाबो लोगोफोर टाइमा नायलाय टाइमा र' खालाम नायनो हागोन नै टाइमा र' फकाससैलै 7:01 जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोंनि न'आ माने बे क'क्राझार नोगोरनिफ्राय 20 किल'मिटार जायो आरो लोगोफोर बेनिफ्राय खमैबो जोङो स्पिडआव सालायोबा 1 आवार्स लायो आरो कमप्लिट ओमफ्राय मिडियाम सालायबा बिदिनो 1.25-30 लायो आरो माने 1.5 घन्टा लायो आरो मिडियाम सालायबा ओमफ्राय बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना
दिनैनि माबा आंनि ब्लग भिडिअ खालामनायखौ नोंथांमोना माबादि नांखो अननानै कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय आरो लोगोफोर अब्ला दोनथ'बाय बाय बाय